हाय लोगोफोर, गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि बे समायना ब्लगाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। नै जों दिनै फोथाराव दंफैयो आरोना, मैया जोंहा जिसिपि जावनाया नै ओरै सोरगिदिं ओइ फुख्रिसिम जावदो आरोना। मैयायो माने साफायबाय थानोनो एकदम सोलाबखायाखै आरो जि खामानिखामोन। नै दा दिनैसो नाय। नै लोगोफोर, जोंहा मैयायो फोथारखौ ओइ न'निफ्राय बे फोथार माइ गायग्रा हाखौ नै बिदि जावहोबाय। नै ओरै ओइयालागै जावहोबाय आरो। ओइ नैयावबो फुख्रि दंमोन, ओमफ्राय जेरै लारि जावलांबाय आरो गुवारैनो। ओमफ्राय नै गेजेराव माइ गायग्रा। सोरखौ लिंहरदों नायलाय, नै बिदा सासे लिंहरदों आरो। जोंहा मैयाना नायफैनो सोलाबदिया नामा, दिनैसो फैनांबाय आरो। मैयायो माने एकदमबारे जिसिपि जावनायफोरजों मानसिफोरजों लाजिलाय लाङोना। ओमफ्राय आरो हासबेन्डआबो मा होनो हिसाब लिरनायावनो थाबाय, आंहाबो ओंखाम ओंख्रि संनायावनो थाबाय। ओमफ्राय गैया लिरदिया लिरनोमोन लिरदिया माने भिडिअ लानो मोनदिया आरो। ओमफ्राय दिनैसो लाफैबाय आङो, जि होंगो दोंगोखा सर सानसेखा। ओइ नैबे बिदाखौनो आरो इयो फै आरो फैजागासिनो। ओइ थांबाय थांबायनो फै आरो फैजागासिनो। ओमफ्राय जोंहा बे हाखो बै नैखिजा दै लामा दं आरोना जोंहानिखिजाय, बेखौ खोथेदो माने। ओमफ्राय बेखौ खोथेनायाव बेखौ लांफैनाय जादों आरो। दै लामाखौ होथेबाय जोंहा, माबायदि जायो दैलाङावसो नुसिगोन आरो। माने जोंहानि न'जोंनो बेसेबा दैया फैखायो नालाय, ओमफ्राय होथेनानै होबाय, माबायदि जायो नायनोसै। बेखिनि हाया लांजाबाय आरो, जावनानै ओमफ्राय लांबाय। नै जोंहानि देवानिया जि बेरायनो थांनो नागिरबाय थायो। ओमफ्राय नै मैया हाखौ इयावबो गारफैदों आरो जोंहा। लाय मा जादों नायनि रांबो गैला जाजोब्बाय। नैबे दारिमिनाखौ जादों आरो। नोंना इदि दारिमिना ओंखारसिगोन दै, इखौ जाबाय नालाय। दे जालाय खनसे, माबायदि टेस्टि नोंना टेस्टि दा? ओइ मैयायो बे दखान उननिखौ खोलायबाय, जि बिबार ओरै दंमोन गैला बिबारफोरानो। ओमफ्राय ओइ नैयाव खोदों आरो। ओइ आंहा फिसाजोआ देलायहोदों, ओमफ्राय आरो देलायहोबावैनो। दे। नोंजोंथ' आरो गथ'आ जामारदों। आयै नै साला मुरखा, न' सिङावनो हाबफैलाबायोना सैमायानो। दे इदिनो लाब्रा आखाइखौ इखिजानो ला। दे। हाय आयौ, आं गस्लाजों हुगारलायनाङा दे दे। दे दे। आखाइया नाङाखै। जादो दा, जादो दा, गोजौ गाहाय जादो दे। इदिनो ओरै आखिलांना होदो, ओइलाय रोंबाय दा। इदि। बरिया ओरै हाजो लिपस्टिक सबाय बिमा। बेसर एफा जारौ रौ दे। सबाय बिमा। नाङाखैनो माथो। सबाय बिमाया ओमफ्राय आरो आजा। मोनसेल' सबाय बिमायानो, सबाय बिमायानो मोनसेल'। दे साखि दा। सबाय बिमाखौ। बरिया नुबाय माथो मामि। बा बिमाखौ देलायहोनो रोंबाय। लोगोफोर, माबायदि नुदों आंखौ फिसाजोआ देलायहोबाय? नै नै इखिजा नांबावाखै माथो लिपस्टिकआ। बेसर जारौ माबायदि नुदों? बिराद लाजिबाय आं। लाजिनाङा। लाजिनाङा बा बिदि देलायहोबाय आरोना। बरिया नुदोंथ' आरो। Thank you मामि। ओमफ्राय आरो। सना गानलायनोसैनो, सना सोलायनोसै दे, सोदो। गाबबालाय। गाबा दे, आंना गुदुं थाखानायालाय मानो गाननांगौ आंलाय? माथो जायाखै? ओलाय हाबबाय दा। बिदि खालाम। बिदिनो थायो, ओमफ्राय गोसो नांगौ। आंना खोमाया फिसासोबा नै एफा गिदिर मोसाग्राफोरासो गानो बिदि सनाखौ दे। हाबदो। माबायदि नुदों? बिरि हिनजाव बायदि नुबाय। देसेबो देसेबो। बिदि माबायदि नुदों? बिदिनो गाज्रि। बा सनायानो आंना खोमायानो फिसाथार। फिसाजोआ देलायबाय, सना गानहोबाय, खाफालाव फोनबाय, लिपस्टिक आखिबाय, सबाय बिमा आखिबाय। Thank you दै मामि, thank you. नङाबा ओमफ्राय। नङाबा खारोना पाउदार फोनना बुबाय नै दे। पाउदार नामा, पाउदार एसे दोनसै। दे दे दे, पाउदारखौनो दोन, पाउदार दोननोसै आं नामखौ। रोंमारगौथ' आरो मामिया। नै सनायाबो गानबाय, आं गाननोसै आरोना सना नों गानहोनायखौ। गिदिरथार मोसानायावसो गानो। गानहोबाय आरो आङो। लिपस्टिकआ गोजाद्राय जादोंलै सना। जेबो नङा दे। बिदिनो नुथाय, जेबो नङा। जंगलिया मानसि बायदि नुबाय आंखौ ना? माबायदि नुदों मामिखौ देलायहोनानै? मोजांथार। मोजांथार नुबाय। अ। एस' अ हुगारनाङा होमबा बा। आसिबां सुनाय। अ, सिफुं सुनाय तरि ररि रना सुगोन। अ, सिफुं सुग्रा बायदि नुदों। अ। सिफुं सुग्राखौ मा होनो दा? माबायदि देलायहोदों नायनो हायाखै? सनाबो गानहोबाय, लिपस्टिक बायनाय, सबाय बिमा। आंखौबो देलायहोदों, गावखौबो देलायहोबाय। अ, गावखौबा देलायहोबाय, नोंखौबो देलायनांसिगौ। अ दे दे होमबा। नै एबार फिसाजोखौबो देलायहोबाय, ओमफ्राय गावबायदिनो बेखौनो लानांगौनो आरो मोमो मोनबाय आरोना। सुगुरा सुगुरा मोनबाय। माबायदि नुदों? मोजां मोनदोंबा लाइक खालामदो होनदो दे। जर गावबायदिनो देलायथारनांबाय, जर मावजि बायदिनो। जादोंबो आसान। गय गायदो, लुंथेंलांबायसो गयानो। ओइ, आंखौसो जि खस्थ' जावनो होयोब्रा इ हाखरखौ नै। ओमफ्राय गावआ जि आजादि दा गायबाय आरो। खय गायदो। माने दाखालि हा खोनानै जावखुजाजोबनाय आरो। खबे। दे गायदो इ फांसेखौ नों जावनानै, आं हाला, मेंबाय। बैयावबो 6 दालसो गायबोबाय। नै गुदियाव हायानो फबनायानो मोजां जायाखै। बेसेरा देमखुलायनाय जाबाय। होनांगौब्रा एसे। दे जावदो दे एबार, आं हालालै, एफा बुरजा गायबोबाय आङो। फांबेसे? मेंबाय, 6 दाल दं इयाव। ए मासे बोलो गैयि जावथारदोलैलाय, बेलाय बोरै जानांगौ जाखो? ए आंसो बांसिन जाव।